जों हायनोहाय गाहे कक साख्लायोमोन जों दिनैनो दिनै मन्त्रि सभा जोंनि केबिनेट जों मिटिं खायखा मिटिं खायो जों सालायखा दाबो जों जत्त दिनै भारतावबो जे माइमा जों थनाय राव अभाब अभियोग नाय रावबो जों लिस्ट नागै हायनोहाय जों जों माइरं बागनाय माइरं दिनाय अबायग्लाय जों दिनै सिगांथ नाखा कक सालायखा तेबो जों दिनै सालायखा गोबां मानसिनि फादार दंनाय दं जोंनि बेंगालुरु हायद्राबाद केराला चेन्नाई मुम्बाइ दिल्ली शिलं गुवाहाटी गोबां जायगाथिं बर' ताका जाय थांबायखा बर' रां फैसा बायखांबायखा गोबां जायगा जों खोनाखा माइरं माथें थांबायखा आबनो दैबो जों दिनै जों मिटिंआव सालायखा सालाय जों साखा बुंनाय बागै आं जत्तनो साख्लाय रावखा जत्तनि रावनि जाने जाने एकाउंट नंबर ते धरने ठिकाना निनि प्रेजेंट एड्रेस आबाराव रावै जोंनो मा पाथावनाय आं जत्तनो साइ रेखा जोंनि हेल्प माइ रेखा जेराव मेसेज बाय बा व्हाट्सएप बाय खालायगै गाहाम खालायबोमोन नन बुमुराव सुइगै नन एकाउंट नंबर ते नन एड्रेस जोंनो साइ रहदि आबो जों सालायखा जों जे मानसा जों राव चबानाय दिनै कक खोथार मोन हायसि गोबां मानसिनि बाराव फाथाराव दाबाव बिरमान माइ दंगो बनि बागै जों बाहायनो जों बरंतयै जों गाहाम के सालायखा तेबो जों साखा दिनै जत्त बराव दं जाहाथे बेलायखेनो बिरमान मामानि बागै जों जतन कस्त दंखा जों सिगो आपनो दिनै कय अबो नंनाय जे लकडाउन पाइफाइ पॉइंट नि 14 एप्रिल पॉइंट जों मा दंनाय नवा मा दंनाय दंबै नवनि जे नि दंचांग्राव जाहाथे जों याग्राव सुगै ते सोशल डिस्टेंस के जों मा दंलायनाय जत्तनो जोंनि सरकारनि ननि ककनो खुनाय दंदि तेबो ते कायसा कक जों जत्त दिनै स्टेटनि मिनिस्टार बाय जों कक सालायहका दिल्लीआव जों सालायहका ते जों कायसा कमिटि खालायखा जों केरला हायद्राबाद निनि तेलेंगाना रन्दी जत्त जायगा जों मुम्बाइ चेन्नाइ रावबो जों बरं जों साइ रावखा जेराव जत्त थिं बराव दं जे जायगा कस्तमाय दं हांखलाय नकिरि गरम दं हांखलाय राव थाङै आरो थानाव थां साइदि पुलिसजों थां साइदि जों जत्त नि आरनि त्रिपुरानि आरनि हातानि जोंनि पुलिस डिपार्टमेन्ट जोंनि डीएम एसडीएम नोंथां बनो साहखा जाहाथे जोंनि त्रिपुरानि बराव राव आरा दंगो बरंनि साइड मा खायनाय बरं मा चबानाय हाइख्लायगै जों जत्त साइ रावखा रक तावाना बायदि रक जे मानसाक निरक नि थांगै रक जुदि असिबां खांख्लाय निरक आरनि प्रशासन आरनि एडमिनिस्ट्रेशन नक थांस्लायदि जों अलरेडि साहजाक आबनि बागै नक तावाना बायदि अजरावो जत्तनो क्राइसिस जों साइमानो अब तिनि जे रोगी तिनि अब कोरोना भाइरास अब बेलायके हामिया जों जत्तनो सिगो बनि बागै जों हायनो हाय तिनि रन मासावो आबो पइन्ट तिनि त्रिपुरा राज्यगो तिनि त्रिपुरा हास्तेगो जों पजिटिभ जों मानजायाखो ताबो जाहाथे जों साइमाखा जे 65 जना 62 जना हाय त्रिपुरावो ताबो बर क्वारन्टाइन दंगो बरनो चिकित्सा खाय दंगो आफानो बर बुताफानो पजिटिभ मानजायाखो आबनि बागै जों फाइदि जत्तनो अजरागो जों कोनो पलिटिक्स कल सालायगै केवल कायसिना कायसिया जों दुस्रयागै जों जत्तनो माचबलायनाय अबायख्लाय जों गोरेसि जों चबलायखा हांख्लाय आं खागावो जों दिनै दाम क्राइसिस जों दाबो बिरमान माइ दंमानि आबो काटनाय किन्तु जों अनेक बरक जों खोनाखा ससियेल मिडिया जों खोनाखा हायनो नांका कक सालायो कुनो सियानुलाय कक सालायो दाबो अजलाया दाबो क्राइसिस जरा सारा विश्व सारा भारतबर्षर जतनो वानालायजा जतनो क्रिलायजा अजराबो जों जत्तनो जों कांखे कक मास लायनाय कक मास कुरिलायनाय ईश्वरनो कायतनो जों मास कुरिनाय दै ख्रक्सना ख्रक्सा जों जे मानसा जों जे जों चुकसा जों मास बालायनाय अब कोनो पलिटिक्सिया दिनै जों बाहायनो अब वानसका जों एमएलए फान्ड हयते जों आंनि जे आं 10 लाख रां रिनाय अबाय जों कमिटमेन्ट खायखा अमानि कोरोना भाइरास न मोकाबला खायनो बागै जों जत्त दिनै जे मानसा चबलाय दंलायगो आं निजि आं अबनो सागा आं एमएलए फान्ड हयते आं 10 लाख रां रिनाय अबाय जों जत्तनो दिनै सालाय दंगो बनि बागै ताखौ बुखरो जेराव गाहाम फ्लाइवान सगै गाहाम फ्लाइ बाबे कक सादि
जों जब दिनै किब्ला सारा बैसोआ जों बलाइखे दिनै बर' राव गोबां मा खस्थ' मायदों साइमखा बर' आनो फनबो खायसावखा सापुं हपुं बर' आनो फन खायसाव गाबै सावो आबुङा बलाइ दुखुनां दङ दिनै बोरै बागै जों दिनै अमा सानाय बिसोर दिनै मुम्बाइ रावो गोबां मा बर' आनो हाजार हाजार कप सावगा सापुं हपुं आं थुमालिया फन यासाक माने बागै